सम जाबाय आखाइ जरा जरा सायोमोन आथिं जरा जरा सायोमोन थाबायनो हायामोन ओमफ्राय बे आथिं गय बागान बन्द खालामबाय बिदिनो दंनाय माने गोबां दाहार लाबाय 2.5 लाख दाहार लाबावबाय आरो सिगांथ' सिगांखा बेखौथ' होननानै आङो 5000 आंनिफ्राय दान होलाङो आं जाबाय दा आं बेखौ लानानै आं बुंनो सानाखैदि आं गोग्गानायजों आं होनायसै बेखौ आं साननो हायाखै आं बुंनो साननाया बे आं जेरै अननायजों जि होबाय नोंथांमोननोबो एफा एनै 100 थाखा 200 थाखा जेन' हेफाजाब खालामगोन आं बेखौ आं खावलायबाय बेवहाय एसे गावनि जानो दे गुड मर्निं लोगोफोर बयखौबो आंनि चेनेलाव बरायनाय लाग्रोबाय लोगोफोर दायो आङो रुमाव एबा न'आवनो दङ आङो थांनो नागिरदों मोनसे जायगायाव फेसबुक नायदोंमोन बड'लेण्ड रादाब मोनसे निउसाव आङो जोंनि बेंटल देउलगुरियाव रहिमा नार्जारिनि गोब्राब देहानि सैनांनाय बा बेमारनि सोमोन्दै आङो नुनो मोनदों आं नुनानै जोबोद दुखु मोनदों बेनिफ्राय गोबां बेबायदि माने बिथांनि हालोदखौ नुनानै बिथांनि माखासे बेमारखौ नुनानै आंनि गोसोआव जोबोद दुखु मोनदों ओमफ्राय गोबां बिथाङा रायजो राजाफोरनिफ्राय अनसुंथाइ खावलायदों गोबां न'खरनि थाखा फैसा जोबलांनायनि जाहोनाव गोबां अनसुंथाइ बिथाङा बेबायदि माने माखासे भिडिअनि गेजेरजों बा निउसनि गेजेरजोंहाय खावलायदों दा आंबो बेवहाय थांनानै आंबो एसे जि हायो गोबां हायाब्लाबो माने 5000सो आंबो माने अनसुंथाइ हैनो आं ओंखारलांदों गोबां हायाब्लाबो दा आङो थांनि बेनिफ्राय आं नोंथांमोननो थांनानै आरोबाव आंनि भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो शेयार खालामबावनो गोसो जादों बिदिब्ला आङो ओंखारलांनि लोगोफोर दायो फाइनालि आङो बे न'खराव सफैबाय दायो आङो मिथिनानै लानि दि बियो बेसे गोबावनिफ्राय बेबायदि थैनांखो बा बेमाराव थाखो आरो माबोरै जाब्लानिफ्राय बेबायदि जाखो जों बेखौ डिटेल्सै जोङो सोंनानै लानि बिदिब्ला जों मिथिनानै लानि नैबे बिनि हासबेन्ड माने बे फंबाय जोगोलारि नार्जारि दा बिथांनियाव जों एसे मिथिनानै लानि बेसेबां जाखो आरो स्टार्टआव माबायदि जायामोन जों बेखौ एसे मिथिनानै गावनि खुगाजों सिगांग्रो आङो रायजो राजाखौ खुलुमहरो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय जाजेननायावलाय बिदिनो फार्स्टआव आखाइ आथिं जरा जरा बिदिनो सानाय जाग्रोदोंमोन सानायजों लोगोसे जरा जरा आखाइया बुयोमोन ओमफ्राय ओरैबायदि बिस जायोमोन आखाइ आथिं सिखारनो हाया थाबायनो हाया एखे उन्दुसिनानै थायोमोन बिदिनो आथिं सानाय आखाइ सानायखाय बिदिनो आथिं सानायनि डक्टरनाव थाङो बे 2 बोसोर जाबायमोन बिदि सानानै थानाया जों मिथिया आथिं सादोंना सादों बेखौबानो जों नायहैबाय नार्भनि डक्टरनाव आथिं सानायनि फाहामग्रा डक्टर आलदा थायोना स्पेसियेलिस्ट बेनाव लानानै थाङो आरो ओमफ्राय बिसोरबो नायो टेस्ट खालामो होमब्लाबो बे बेमारखौ मोनथिनो मोनाखै आरो आथिं सानाय आखाइ सानायनिबो बिजि एबा मुलि थुना हरो आरो दा जाजेननायनिफ्राय बे साजेननाय समनिफ्राय दिनैसिम बेसेबां जाखो बे 2 बोसोरानो जाबाय एसेसो जाजेननायनिफ्राय एसेसो जाजेननाय ओमफ्राय दा फाइनालि बिनि मेन बेमार बेखौ माखौ डक्टरनि सिकित्सा खालामनायनि गेजेरजों फाइनालि दा मा मोनखो दा एसिडि मोनबाय आरो गोबाव दाहायनायनि उनावसो दा जेब्ला दाहायबोबाय दुरबल जाबायमोन आरो ओरैबायदि दुरबल जाबायमोन फार्स्टआव अपारेसन खालामदोंमोन आरो टिउमारनि आथिं सानायनि बिजि लायै लाबाय जेब्ला बिजि लानाया जोबो अब्ला बेवहाय टिउमार बायदि सिखारदों आरो ओरैबायदि बिस जादों बे हांबो मोना बिदिनो बेखौ अपारेसन खालामबाय बे खालामखांनायनि उनावसो बे प्रब्लेमा फैजेनो आरो सिगांबोथ' फैदोंमोन अब्लाबो एथ'ग्राब मानि बिदि गोब्राब सैनांनाया फैयाखैमोन आरो बे प्रब्लेमफ्रा जेब्ला अपारेसन खालामखाङो अब्ला थै खिनाय जाबाय बिदिनो आथिं सानाया रासिन जाबाय आरो बिखायाव हार्टनावहाय दै थांबाय आरो लान्सआव दै थाहैबाय बिदि मोनग्रोदों आरो बेखौ दाहायबायो ओमफ्राय किडनियावहाय प्रटिन थांग्रोदों दै जमायहैनाय आरो लान्सआव दै जमायहैनाय बेखौ दाहायबाय थादों आरो होमब्लाबो मेन बेरामा मा बेखौ हमनो हायाखै आरो डक्टरफ्रा आगरवालायावबो हमनो हायाखै आरायग'आवबो हमनो हायाखै आगस्टिनावबो हमनो हायाखै बिदिनो गोबां हस्पिटालाव लांदों बिदिनो बेफोरबायदि बेरामखौथ' ओरै मोना नालाय मोनथिनो मोनामोन दा बिसोर हमनो हायाखैमोन आरो बेवहायनो बिदिनो दाहायबोबाय थाखा फैसा थांग्रोबाय थाङै जेब्ला जोबहैनायसै सम अब्ला लास्टआव आगरवालायाव लांबाय फिसालायाथ' ओजों
चेन्नाइआव मावहैयो गोजानावहाय आरो बेनाव लांबाय उफाय गैया सिरियास जाबाय मानसिया एकदम जेबो खालामनो हालाय अबस्था गैला थांबो उसु लानानै थांबाय लानानै थांनायनि उनावहाय बिदिनो डक्टराखौ बिदिनो हरनि 9:30 10टा बिदि जाबायमोन होमब्ला इमारजेन्सि रुमाव सोहैबाय दानिया डक्टरा बिकास आगरवालानि फिसाला थांनोसै समाव बेखौ लोगो मोनबाय डक्टरखौ नायनानै लोगो लोगो बे डक्टरा हमनो हाबाय आरो बेमाराथ' बिदि बिदि जादों एसे जादों बेना टेस्ट खालामनांगोन गाबोन खालामनोसै आङो दा डिउटि जाबाय होननानै दा खालामखांनाय लोगो लोगो लास्ट टाइमावसो बेमारखौ हमनो हाबाय दा ओरै थाखा फैसाबो जोबग्रोबाय दा मा खालामनो बेराफारसे बेरामखौ फाहामनांगौ फार्स्ट द'ज थुबाय सेकेन्ड द'ज थुबाय बिदिनो बाहायबावबाय आरो जा दङमोन गय बागान बन्दक होनांबाय बिदिनो दंनाय माने गोबां दाहार लाबाय 2-2.5 लाख दाहार लाबावबाय आरो सिगांथ' सिगांखा बेखौथ' गोसोखांलाबो बिदिनो बिदि जाबाय दानिया फार्स्ट द'ज थुबाय आथिङा एसे सागाहांबाय सेकेन्ड द'ज थुबाय दाना मा जाखो माखासे साइड इफेक्टफोर जाबाय आरो बिदिनो किडनियाव एसे प्रब्लेम जाहैबाय दा लांसनि प्रब्लेम जाहैबाय दा हार्टनि प्रब्लेम बिदि जाना दं आरो दा बेफोरबायदि अबस्था जाना दं आरो दा थाखा फैसाबो गैला बेराफारसे दा उफाय हाला मा खालामनो न'खराबो बिदिनो थाखा फैसायाव फाइनान्सियेलि प्रब्लेमाव गोदोनानै थाहैखाबाय दा बेखौनो खावलायो आरो रायजो राजा आरो दानि सोलिबाय थानाय सरखारनाव जेन' जोंनि न'खरखौ जेन अनखाङो जेन' जानायफ्राव जोंनि सरखारा जोंनो दुखुनि दानाव हेफाजाब होयो आं बेखौनो खावलायो आरो लोगोसे जोंनि बर' रायजो राजाफोरखौ खावलायदों नोंथांमोननि थाइसे थाइनैनि गेजेरजोंनो आंनि न'खरा आंनि हिन्जावा सिकित्सा जानायखौ मोनो फाहामनायखौ मोनो बेहा उन्दै फिसा दं दासो 4 बोसोर जानाय दा बेखौ फोरोंलांनांगौ गावहाबो गोबां सिमां दं फिसाजों थांना थानो बयहाबो गोसो दंखायो आदा अब्लाबो दा बेखायनो खावलायदों रायजो राजानावहाय जेन' अननानै जेन' आंनि हिन्जावखौ हेफाजाब होनायाव थाइसे थाइनैब्लाबो हरनानै आंखौ हेफाजाब होयो नोंथांमोननि बे थाइसे थाइनैयानो आंनि थाखाय गोबां हेफाजाब जाहैगोन आंनि हिन्जावखौ बेरामनिफ्राय रैखा खालामनो दुरबल मोनो ओमफ्राय हां मोना ओमफ्राय ओरै सुखावलाबायो सिङावहाय उन्दुनो हाया साखाथिबो उन्दुनो हाया जेरै खांग्रामा उन्दुयो ओरैनो दलर उन्दुनांगौ हां बोनायखौ माबा बायदि हालोदखौ नुनानै आङो जोबोद गोसोआव दुखु मोनो फोरमायदों फंबाया एकदम गुरै रावजों काइन्डलि बियो खावलायबाय दा बिथांनि बेबायदि जोबथा लास्ट ममेन्ट समावहाय बिथांमोना बेबायदि खावलायदों जाय हायो दा जों बयबो मिथिगौ मानसिया मानसिखौ हेफाजाब होनायानो देरसिन धोरोम जों बे मोन्थोर बा थांखिखौ लानानै जों बयनिबो न'खराव बा बयनिबो जिबनाव जों बयहाबो मोनसे प्रब्लेम बा समस्या बेबायदि निदान आदाननि गेजेराव जायो जों बे समाव जों गावजों गाव जों सहाय होलायनो जों मदद होलायनो गोबां हायाब्लाबो नोंथांमोननि थाइसे थाइनै हरनायजोंनो जाहाथे नैबे बेमारिया जोंनो बिजि गंसे थुनायजों नङाब्ला माबा मोनसे मेडिसिन जानायजों बिदि मोनसे सहाय जागोन आं बेखौ सानो बेखायनो दिनै आंनि भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ आङो रिकुवेस्ट खालामदों आं गुरै खावलायदों दि नोंथांमोना बे न'खरखौ आरो नैबे जि बेवाय आरो बिनि जि 4 बोसोरनि जे गथ' दङ दा बिनि मोखांखौ नायनानै बे न'खरखौ नायनानै बे बेमारिनि न'खरखौ नायनानै मोखांखौ नायनानै जेन' गावनि अननायजों बा गोसो जानानै जा हायो एसे एनै नैबे स्क्रिनाव होनाय किउआरआव जेन' नोंसोरो हरगोन होननानै आङो गिदिर आसा खालामबाय जोङो बयबो हानायखिनि जोङो गावजों गाव सहाय मदद होनायजों जों बिथांखौ थाबैनो जोङो रिकभार बा मोजां खालामनायनि लामायाव जोङो लाबोनि लोगोफोर अब्ला जों भिडिअखौ जों बेखिनियाव फोजोबबाय नोंथांमोनखौ आसा खालामबाय बे भिडिअखौ हागौमानि नोंथांमोना शेयार खालाम बे शेयार खालामनायजोंनो नोंथांमोननि शेयार खालामनायजों बेखौ डाइरेक्ट नङा इनडाइरेक्टयै हेल्प खालामनाय जागोन बेखायनो आं बेखौ खावलायबाय